जोंनि बिदा गेदेर आदा नबेसर बसुमतारीखौ गावथारनायनि सायाव बा बिनि थार बिजिरनाय नागिरनानै जों दिनै 3 घन्टानि थाखाय जोङो नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि जन्थु गिबियावनो आंनि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि समाव आं बे बाथ्राखौ बुंनो सानो, जोंनि बर'नि फिसाफोरखौ, जोंनि बर' बिमानि फिसाफोरखौ आसाम पुलिसा मा जाहोननि थाखाय इनकाउन्टार खालामबाय थानो मोनो आरो जोंनि बर'खौ इनकाउन्टार खालामथों होननानै सोरबा बिथांमोननो खोथा होदों नामा? आं बे बाथ्राखौ बुङो। नाथाय गुबुन हारिया दिनै माबा मोनसे दाय मावब्लाबो, गिदिर गिदिर फालांगि मावब्लाबो, दिनै बिथांमोना आयेननि बेरेखा खामानि मावब्लाबो बिथांमोनखौ मा जाहोननि थाखाय इनकाउन्टार खालामा? दिनै जोंनि बर'नि फिसाफोरखौ दिनै बिथांमोना नायजेर नायजेर गुलि गावो आरो जोंनि बर'नि फिसाफोरखौ दिनै एसे एनै दायावनो मा जाहोननि थाखाय इनकाउन्टार खालामो? दिनै बिथांखौसो इनकाउन्टार खालामबाय, जोंनि गेदेर गोलाव बिथांमोना मा जाहोननि थाखाय जेबो फंसेबो राव बुङाखै आरो बिथांमोननियाव जों फंसेबो राव बुंनाय नुवाखै आरो खुगानिफ्राय राव ओंखारनाय नुवाखै। दिनै इन्द्रजित कुमार ब्रह्मआ बिथांनि बागै माखासे खोथा बुंलांदों, नोंथांमोना खोनासंलाङोबा बुजि मोनगोन। आरो जोंनि बर'नि सरकार थासेयावबो बेफोरबायदि जाबाय थागोन ना? आरो जोंनि बर'नि मोनसे सुक्ति जाखांनाय, बे सुक्तिनि उनावब्लाबो दिनैहाय बर'खौ इनकाउन्टार खालामनो मोनो, गोबां साननो गोनां बाथ्रा। नोंथांमोना मा सानो बिथांमोननि सायाव कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। जों धर्नाखौ लादों। बे धर्नानि गेजेरजों जोङो सैथो आरो थार बिजिरनायखौ जों नागिरदों जे बिथां प्रान्जल तालुकदार मोनहा बिथांमोना बोरैहाय गावथारनो हाखो जोंनि आदाखौ, जाय आदाया दिनै बिथांमोननि कास्टडियाव दंमोन। बिथांमोनानो थांनानै 12 तारिखनि फुंनि समावहाय बिथांमोना थांनानै एरेस्ट खालामना लाबोदों। एरेस्ट खालामनानै बिथांमोना गावसिनि कास्टडियाव दोननानै 13 तारिखआवहाय बिजनि जुन्जु सेसन कर्ट, बे कर्टआवहाय जुडिशियेल कर्टआवहाय बिथांमोना प्रडिउस खालामदों। प्रडिउस खालामनानै बिथांमोना सानथामनि थाखाय इनभेस्टिगेशना फुरा जायाखै, कमप्लिट जायाखै, बिथांमोना रिमान्डआव लांदों। रिमान्डआव लांखांनायनि उनाव बिथांमोना जिखिनि गावसिनि खामानि मावनांगौ बेखौ मावालासिनो बिथांमोना जोंनि आदाखौ गावथारदों। बोरै गावथारनो हाखो बिनि फारसे जों थार बिजिरनायखौ नांगौ। बेसेबां दुखुनांथाव, जों दिनैसिमबो मानो बेबायदि खैसा खालामनानै गावथार जायो? मा दायाव गावथारखो? बिथाङा जुदि दाय मावदोंमोनब्ला, बिथाङा जुदि माबामोनब्ला, दायनिगिरिमोनब्ला बिथांखौ कर्टआव हरमोन, बेखौ बिजिरनो थाखाय कर्ट दङमोन। बे प्रान्जल तालुकदारा सोर? गोविन्द रायआ सोर जाय बिथांखौ बे गावथारनो मोननाय? सोर बियो? आयेना बयनिबो थाखायबो, सोरबा नों गोसो जाबानो गावथारनो हानाय, सोरबा गोसो जाबानो बुथारनो हानाय, सोरबा गोसो खालामना खालामनो हानाय, बेबायदि जोंनाव मोन्थाय गैया। आरो बेनि थाखाय जों आयेन दङ, कर्ट दङ। सोरबा दाय मावदोंब्ला कर्टआ बिजिरगोन बे दाया नंगौना नङा, बेसेबां सैथो। आरो जुदि दायनिगिरिबा बे कर्टआसो बेखौ डिसिसन होगोन। सोरबा प्रान्जल तालुकदार बायदि मानसिया, सोरबा गोविन्द बायदि मानसिया बेखौ गावथारनो मोननायनि बाय मोन्थाय गैया। मा दाबिखौ लानानै जों बेखौनो दाबिगोन दे थार बिजिरनायखौ नांगौ, सैथोखौ नांगौ आरो जुडिशियेल इनकुवारिया रावनिबो वान साइडेड जानो नाङा, जेनुइन जानांगौ। सोरनिबा नों सरकारनि साइड लानो नाङा, सोरबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि साइड लानाङा। रियेल जिथु सैथो खोथा, सैथो बिजिरनायखौ जोंनो नांगौ। बेनिफ्राय जों माबाखौ धर्नाखौ लादों। बेनिफ्राय जों लाबावदों नैबे धर्नानि गेजेरजों जों बेखौनो बुंगोन जे इमिडियेटलि गोख्रैयैनो बे प्रान्जल तालुकदारखौ दिनै थाब हमनांगौ, गोविन्द रायखौ हमनांगौ। बिथांखौ हमागौमानि जोङो धर्ना होबाय थागोन। मानो दिनैसिमबो एफआइआर होखांनायनि उनावबो बिथांमोना दिनै मानो उदां अख्राङाव, मानसि गावथारनायनि उनावबो बिथांमोना दिनै मानो उदां अख्राङाव दिनै बेरायगासिनो दङ? बिथांमोना गोजोनै साहा पानि मिनिनो थागासिनो दङ। बे बोरै जानो हाथावथाव? एफआइआर होखांनायनि उनावबो बिथांमोना दिनै बिन्दास, बिदिबा दाय मावग्राफ्रासो उदां अख्राङाव बेरायनो मोनो नामा? बेखायनो आं बुंगोन बिथांमोना इमिडियेटलि एरेस्ट जानांगौ आरो बिथांमोननो साख्रिखौ गोख्रै सरकारा बेखौ दानना होनांगौ। आरोबाव बेजों लोगोसे खावलायगोन आङो, जों थानाजों एफआइआर होखांनायनि उनावबो बिथांमोना प्रपार सेक्सनखौ होआखै। मानो 304खौल' होखो? बाखि सेक्सन दंबावो, बे सेक्सनखौ मानो होआखै? बेखौ जों दुखु मोनदों। ओंखायनो बे धर्नानि गेजेरजों बेखौनो बुंबाय, जोंनि सेक्सन जिथु मार्डारनि जिथु सेक्सन 302 बेखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामाखै। बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। सेक्सन 34खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। सेक्सन 182खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। सेक्सन 192खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। सेक्सन 193खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। सेक्सन 203खौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। आरो सेक्सन
219 IPC बेखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेजों लोगोसे जोंनि ST and SC Atrocity Acts जोंनि 1989 जिथु सेक्स एक्ट बे एक्टखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामाखै बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बिथांमोनबो बे सेक्सनखौबो लागायनांगौ जिथु 1989 नि जिथु एक्ट दङ ST and SC Atrocities Act दङ बे एक्टआवहाय जोंनि सेक्सन 3 साबक्लज 1 नि पार्ट 7 9 बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ सेक्सन 3 नि साबक्लज 2 पार्ट 1 2 6 and 7 को बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामाखै बिथांमोना बेखौ इमप्लिमेन्ट खालामो गोख्रैयैनो बेजों लोगोसे बे धरनानि गेजेरजों जों बेखौ दाबि खालामदों जे जाय नखरा दिनै भिक्टिम खालामदों सरकारा दिनै बेखौ रेसपन्सिबिलिटि दङ बिथांमोननो कम्पेनसेसनखौ होनांगौ बे कम्पेनसेसन हिसाबै जोङो 1.5 कोटि 1 crore 50 लाख थाखा जों दाबि खालामदों बे नखरनो इमिडियेटलि बे फैसाखौ कम्पेनसेसनखौ होनांगौ बेजों लोगोसे बेल' नङा बेजोंनो जिउ राहा खुंलांनो थाखाय लाइफ टाइम खुंलांनो थाखाय बिथांनि नखरनो सासे जोंनो गभर्नमेन्ट साख्रि होनांगौ बिथांमोननि नखरनिफ्राय बेखिनिखौ जों दाबि दैखांदों बेजों लोगोसे जाय जोंखौ जोङो खैसा खालामबाय थायो जाय बिथांमोना सरकार जोङो खैसा खालामनानै गावथारबाय थायो बुथारबाय थायो खनसेल' नङा खननै नङा जुगे जुगे जाबोगासिनो दङ बेबायदि सिस्टेमा बन्द जानांगौ बेखौ जोङो नैबे धरनानि गेजेरजों बेखौ खावलायदों हियारिंआबो खनसेबो गैया स्टेटमेन्टआबो दा दिनैसिमबो क्लियार स्टेटमेन्ट लायाखै नाथ' जोङो स्टेटमेन्ट क्लियार लादों नाथ' उइटनेस लादों पुलिसफ्रा गावसोर मा रिपर्ट लादों बेखौ जों मिथिया जों पुलिसा जोंनि प्रपार इनभेस्टिगेसन खालामनायाव पुलिस डिपार्टमेन्टआ फरेस्ट डिपार्टमेन्टखौ गोख्रैयै हमनांगौ जाय बिथांमोना जों खावलायगोन पुलिस डिपार्टमेन्टखौ जों खावलायगोन बिथांमोना जोंखौ मदद खालामनांगौ खालामनानै प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ स्टेटमेन्ट लानांगौ आरो बिथांमोनखौ हमनांगौ नाथाय दिनैसिमबो जेबो बिदि जायाखै बेखौ जों गले गले खावलायगोन बिथांमोना जाहाथे बिदिखौ गोख्रै खालामो नोंथांमोना नुबाय जोंनि बिटिसि बा बिटिआरसो नामा बिटिआरआव गोजोन फैबाय होननानै जों खोनागासिनो सान्थिनि नोगोर बोनानै जोंना खोनायो सुइजारलेण्ड सोरबा बुङोब्ला दुखु मोनो नाथाय बिनि गेजेरावबो जे बर'फ्रा गोदोनिफ्रायनो मैहुर बानायनानै जाग्रा बन फाननानै जाग्रा सिखार खालामनानै जाग्रा बैफोरो बन थसे खनहैयोब्लाबो आजिखालि बेयावहाय दाय गोनां जादोंब्ला कर्ट गैला नामा जोंहा डाइरेक्ट पुलिसानो बिदि हायोब्ला सिखाव खावनायफोरखौबो गावथारजोबदो आयना पुलिसनावनो दंजोबसैब्ला जोंनो कर्टखौ मानो लवार कर्टनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै हाइ कर्टनिफ्राय लानानै सुप्रिम कर्टसिम मानो बानायना होदों जोंनो जुदि बिसिनावनो आयना दंजोबोब्ला थ' साननो गोनां बाथ्रा जाना फैदों नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो सानो